ओम सतगुरु बे समाव ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम अनसायनायखौ फिन बावहरनानै दिनै ब्रह्म गियानाव जोङो मोनसे गोदान आयदा जोङो लानानै फैदों। बे आयदायानो जाहैबाय कर्म आरो भाग्य। दा गोबां मानसिफोरा सानो गावनि माबा मोनसे जाफुंसारनाय बा फेलें जानायखौ भाग्यनि दारै जादों होननानै सानो। दा बेबायदिनो गोबां बिदिन्थिफोर दङ। जेरै हमनानै ला सासे गथ'खौ जोनोम जानायनि उनाव बिमा बिफाया नायखांनानै बा बिनि इयुनखौ सोरनिबा दारै नायखांहोनानै बेखौ नायखांनानै मोननाय बायदिब्ला उखिल जागोन होननानै बे गथ'खौ बिमा बिफानो खोन्थाहरनायनि उनाव बिमा बिफाया बिनि मुंखौ उखिलबो दोनबाय। नाथाय फैयै फैयै नुनो मोनबाय बिथाङा सोलोंथायाव मोजां रोखोमनि जाफुंसार जायैलाय उखिल जायालासेनो सासे आबादारि जानायखौ नुनो मोनबाय। दा बेबायदिनो जोङो बेफोर बिथिंखौ जोङो नोजोर बोनानै जोङो भाग्यनि दारै जाफुंसार जादोंना ना कर्मनि दारैसो जोंनि जिउ सोरखिया गिदिङो नैबेखौ जोङो गुवारै मिथिनो नाजागोन। जोंनि गेजेराव दङ बे समाव दुलाराय ब्रह्म धोरोम लाइमोन आफादनि फोसावगिरि बाबा रन्जन नार्जारी। दा बे रन्जन नार्जारी आफानिफ्राय जोङो भाग्य आरो कर्म बे जिउ सोरखियाव जोङो भाग्य आरो कर्मआ माबादि मा बुस्थु जों बेखौ गुवारै मिथिनो नाजागोन। गिबियावनो दिनैनि बे सावरायनायाव गावनि बेसेन गोसा समखौ होनानै जोंनि बे सावरायनायाव बाहागो लानायनि थाखाय मानिजाथाव रन्जन नार्जारी आफानिसिम गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दा दिनैनि जिथु आयदा बे जाहैबाय कर्म आरो भाग्य। दा नोंथाङा बेखौ माबायदि बिजिरगोन? खुलुमबाय। गिबि गिबियावनो आङो ब्रह्म गियान इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांखौ खुलुमनाय सिबिनाय जासिनायजों लोगोसे जोंनि सैथो सिबियारि ब्रह्म धोरोम सिबियारि गासैबो आइ आफामोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। बे समाव आंनि न'आव नुजाथिफैनो हादों ब्रह्म गियाननि मानिजाथाव बिथां जोंब्लाव ब्रह्म। बिथाङा मोनसे मोजां आयदा लानानै सावरायनो थाखाय आंखौ खावलायनायाव आंबो बेयाव मदद होफानो ओंखारदों। थारैनो दिनैनि जिथु आयदा कर्म आरो भाग्य बे मोनसे मिथिनो गोनां मोनसे आयदा बियो जोंनि थाखाय गोनांथार। दा बे बिथिङाव गोबाङानो गोबां मत बिदिनो फोरमायलायो। दा बिदिनो गावबागाव मतफोरखौ कर्मनि खोथा लानानै भाग्यनि खोथा लानानै गोबाङानो गोबां बिदिनो मत होलायलायो। बे गाव गावनि बिजिरनायनि सायाव गाव गावनि बुजिना लानाय बेसेबांसिम सौहाहैदों गाव बेखिनि बाथ्राखौ बयबो फोरमायलायो। दा जोङो कर्म आरो भाग्यनि खोथाखौ सावरायनो थाङोबा जों कर्मआ माखौ बुङो जों बेखौ गुवारै मिथिना लाग्रोनाया गोनां। जिहेतुकि कर्म होनना बुङोब्ला जों कर्मनि बिसयै जों गुवारै मिथिनो थाखाय जों माखासे शास्त्रफोरनि बाथ्राफोरखौ जों मिथिहरनांगौ जायो। गिदिर गोलाव गेदेमा सुबुंफोरनि बोसोनफोरखौ जोङो हानहरनो गोनां जायो। बेनिफ्राय बे कर्मआ आसलथे माखौ बुंमारो कर्मनि दारै मानसिनि जिउआ मा महर मोनहैयो बेखौ जोङो गुवारै नोजोर होयोबा जों मिथिनो हायो आरो। दा कर्म मानेथ' जों बर'आवहाय खामानि होनना बुङो। हाबाया बा कर्मआ मानसिनि सुबुं जिउनिनो मोनसे अंग, मोनसे बाहागो। बे हाबा बा खामानि मावनाय बा कर्म गैयाबा जोङो
गावखौ सिनायथि होनो हाया मानसिया सुबुङा कर्मनि गेजेरजोंसो जोङो गावखौ सिनायथि होनो हायो कर्मनि दारैनो जोङो गावनि थामोनथाखौ जों सुबुंनि गेजेराव फोरमायलायनो हायो आरो बे कर्मआ जाबाय जोंनि जिउखौ सुबुं जिउखौ माने दैदेनलांबाय थाग्रा जावलांबाय थाग्रा मोनसे बैथा बायदि जाय बैथा गैयाबा जोङो माने हरै रुगुंखौ मोनहैया दैमा बारनो लैथो बारनो थाखाय बे कर्मनि दारै जोङो माने जों थांखियाव सौहैयो आरो मोनसे गावनि सुख लुबैनाय गावनि हास्थायनाय जोंनि साननाय हनायखौ जाफुंहोनोबा जोङो कर्मनि दारैसो हायो जों हाबा मावथारनांगोन दा जों हाबा मावाबाथ' जोङो जेबो जाफुंनायखौ जों लाबोनो हाया आरो गावनि साननायखौबो जों जाफुंहोनो हाया बेखायनो कर्मआ जादों सुबुंखौ सिनायथि होग्रा मोनसे बिजों होनना बुंनो हायो आरो मोनसे गोहोगोरा बिजों बियो बे कर्मनि दारै जोङो गावखौ गायसननायजों लोगोसे जों न'खराव गामियाव समाजाव जोङो माने समाजनि महरफोरखौबो जों होनो हायो गावनि न'खरनि महरखौबो जों होनो हायो कर्मनि दारैनो आरो बे कर्म गैयाबा जोङो खुनु मोनसे महरखौ जों लाबोनो हाया समाजाव लाबोनो हाया बेरखांहोनो हाया जोङो मानो होनबा कर्मआ जिउनिनो मोनसे बाहागोखा नालाय दा बे जिउनि बाहागोखौ जोङो बेखौ जिउजों लोगोसे समान समान लांफानो हायाबा माने बेयाव जेबो मानसिनि सिनायथिया थाहैनाय नङा दा मानसिनि सिनायथिया थाहैया होननाय लोगो लोगो बेयाव गामि समाज हारि हादोरनि खोथायाबो फैबाय मानसिनि सिनायथिया थाहैयाबानो जोंनि समाजनि सिनायथिफ्राबो बिदिनो लासै लासै गुबुन महर लाहैनोबो हागौ दा जोङो कर्मनि बाथ्रा बुंनो थाङोब्ला बेयाव गोबां बाहागोफोर दं कर्मआ माखौ बुङो कर्मआ आसलथे जोंनि जानाय थानाय मावनाय दांनाय साननाय हनाय बे गासैबो कर्मआवनो गोलैजोबो जों देहाखौ फोथांनो थाखाय जों जायो लोङो मावो दाङो बिदिनो देहायारि परिश्रम खालामनायजों लोगोसे बिदिनो जोंनि साननाय हनाय बेफोरबो कर्मआवनो गोलैयो बेनिफ्राय बिदिनो न'खर फोथांनाय समाज दैदेननाय हारि सिबिनाय हादोर सिबिनाय बे गासैबो कर्मनि बाहागो जोब मोनसे बाहागो जोब दा बेयाव माखासे जायखौ जों अकर्म होनना बुङो बै कर्मनि गेजेरावनो माखासे अकर्म मावनाङै खामानि जायनि फिथाइया माने मोजां नङा थारमाने जोंनि गेजेराव हिंसा मोनसा लाबोयो जोंनि गेजेराव खैफोद लाबोयो जोंखौ हयथ' हाखराव खोख्लैहैनोबो हागौ माखासे कर्मआ खामानिया बेफोरखौ जों अकर्म होनना बुङो आरो माने मावनाङै खामानि आरो ओरैबायदि खामानि कर्म दंबावो बै जानाय थानाय खिनाय हासुनाय मावनाय दांनायाथ' जों बयबो मावखायो बेखिनि खामानिखौ जानाय उन्दुनाय थाबायनाय बायदि रोखोमखौ जिब जुनारफ्राबो मावखायो नाथाय मानसिया गियानिसिन जिबिथ' बेहा माखासे कर्म दंदेरबावो जायखौ जों बिकर्म होनना बुङो बैफोर कर्मफोरजों मानसिया गावखौ माने मोनसे ओरैबायदि गोजौ थाखोआव माने गावखौ माने गायसनना दोनहरो बेफोर कर्मफोरबो दङ जोंनि गेजेराव बेखौ जों माने जायखौ जों बिकर्म होनना बुङो दा बेफोरखौ जों गुवारै बिजिरनो थाङोबा गोबां गोलाव जायो दिनै एसे सुंद'यैनो रायज्लायनाय जासिगोन दा कर्म जानोब्ला जों मा थामारनांगौ कर्मनि सिङाव जों बेखौबो मिथिनांगौ जायो कर्मनि सिङाव मोनसे बिजिरनाय थायो गिबियावनो बिजिरनाया थाग्रोनांगौ बे बिजिरनाय गैयाबा जोंनि कर्मनि फिथाइफ्रा मोजां जाहैया गिबियावनो जों बिजिरनाय जाग्रोनांगौ बिजिरखांनायनि उनाव सैथोखौ जुदि मोनहैबाय बे कर्मखौ मावमारनांगौ बेखौ मावाबा जानाय नङा आंनि न'खरा सोलिनाय नङा गामिया सोलिनाय नङा बा समाजा सोलिनाय नङा बेखौ जुदि गाव बिजिरना मोनबाय बिजिरखांना मोननायनि उनाव जों मा खालामनांसिगोन जों लामाखौ सायख'नांसिगोन बै कर्मखौ जों माबोरै मावमारगोन बोरैहाय मावोबा बै कर्मनि फिथाइया ओंखारहैगोन मानोना कर्मखौ जों फिथाइ मोननो थाखाय मावनाय जायो नालाय फिथाइखौ आसा खालामनानै थांखिखौ जाफुंहोनो थाखाय जों कर्म मावोथ'
जों लामाखौ सायख'ना लानांसिगोन बिजिरखांनायनि उनाव जे ओरै मावोबा बे फिथाइया मोननो हागौ, ओरै मावोबा बेबायदि फिथाइ मोननो हागौ। जों बेखौ बिजिरनाय बै लामा सायख'नायनि सायाव जोंनि फिथाइया गुवारैनो सोनारो आरो जोंनि बे कर्मखौ जों जाय थांखि लानानै मावनो ओंखारदों, बिजिरनानै मोनदों बेखौ मावथारनांगौ होननानै। नाथाय बै जों लामा सायख'नाया जोंनि थाखाय खोब गोनांथार जायो। डिसिसन लानानै लामा सायख'नाय डिसिसना जोंनि लामा सायख'नाया जुदि बोरैबा गोरोन्थि जाफ्लाङो होमबाना जोंनि बै जिथु फिथाइया मोजां मोनब्लाबो जों जाय थांखिखौ होसोलांनानै मावदों खामानि, बै लामा सायख'नाया जुदि गोरोन्थि जायोबा बै फिथाइखौ जों मोनहैया जाहैयो आरो जों जायगायाव सौहैया जाहैयो। ओंखायनो मेनलि कर्म मावनो थाखाय जोङो बै लामा सायख'नाया खोब गोनां जोंनि थाखाय। मानो होनबा जोंनि थांखिया जेसेबांखि गिदिरानो जाया मानो, जोंनि कर्मनि फिथाइया जेसेबांखि मोजाङानो गोदैयानो जाया मानो, जोंनि लामाया जुदि गोरोन्थि जाफ्लाङोबा, बै खामानिखौ मावनो थाखाय सायख'नाय लामाया गोरोन्थि खालामफ्लाङोबा, गोरोन्थि लामाजों आवगायलांफ्लाङोबा जोंनि फिथाइया उल्था फिथाइ थाहैयो आरो कर्मनि फिथाइया माने उल्था जायो। बेनिखायनो जोङो कर्म मावनो थाखाय जेब्लायबो गोथों लामाखौ, सैथो लामाखौ जों नागिरना लानाया गोनांथार आरो बेनि उनावहाय जोङो गोथों लामाखौबो जों सायख'ना लाबाय। बेनि उनाव मा जासिगोन, जोङो बै गावनि गोसोखौ नांथाब होनाय, गोसो बाउसोमनाय जायखौ होनना बुङो बै खामानिनि सायाव गोसो बाउसोमनाय जुदि गैयाबा, सैथो लामाखौबो जों सायख'खांनानै जुदि गावनि गोसोखौ जुदि बै खामानियाव कर्मआव जुदि बाउसोमनो हायाबा होमबाना आरो फिथाइया जोंहा मोजां जाहैला, जों फिथाइखौ जों लुबैनाय बायदि मोननाय नंलालाय, बेबायदि जाहैयो। जेरैहाय जोङो गंसे गारि सालायोबा, गारि सालायनाय समाव जोंनि ध्याना, जोंनि गोसोआ दिदोम गारियाव थाबाय थानांगौ जायो। जुदि गारि सालायनाय फावैनो जों गुबुन गुबुन बायदि रोखोम जुदि बाथ्रा होनहरनानै बायदि रोखोम हाबानि खोथा लायोबा जोंनि गारि सालायनाया हयथ' हाखराव गोलैहैनोबो हागौ। जुदि गोसोखौ बेयाव फज'आबा, गारि सालायनायाव जुदि फज'आबा, होमबाना जों थांखियाव सहैनाय नंला। जों जाय खामानियाव थांदोंमोन बे खामानियावबो जानाय नंला, खैफोदाव गोलैहैसिगोन। ओंखायनो बे गोसो नांथाब होनाया खामानियाव बे मोनसे कर्मनिनो बाहागो, गोसोखौ फज'नाया। दा जों गोबां नुयो गोसो फज'नाय गैयिनि थाखाय जोङो फेलें जानायफोरखौ नुयो। गोबां मानसिफोरखौनो खामानिखौ थिगखौनो सायख'ना लादोंबाबो, लामाया गोथोंखौनो लादोंमोनबाबो, बेयाव गावनि गोसोखौ फज'नो हायियाव माने जों फिथाइफोरखौ मोनहैयो, जों नुनो मोनो आरो गोबांखौनो। दा आथिखालाव जोंनि लाइमोन समाजाव बे बिथिङाव एसे बुंनो गोनां गोबां दङ। गोसो फज'नो हायै, बा फरायनायावनो हक, बा समाजनि मोजां खामानियावनो हक, बा गावनि सिमांखौ जाफुंहोनायाव माने लामाखौ गोथों सायख'ना लादोंबाबो बै गावनि गोसोखौ बेयाव नांथाब होनो हायियाव जोङो फिथाइफोरखौ जों मोनहैनाय नुवा आरो बे मोनसे फेलें जानायनि आसखान्दा जाहैनाय जों गोबां नुदों। गोबां फरायसाफोरखौ आसखान्दा जानाय जों नुनो मोनदों आरो बे गोसो फज'नो हायियाव। बेनि उनाव जोङो बेफोर बिजिरनायनि गेजेरजों, लामा गोथों सायख'नायनि गेजेरजों, बेजों लोगोसे गावनि गोसोखौ नांथाब होनायजों लोगोसे जुदि मोजाङै मावफुंलाङोबा जोङो निस्सय जों फिथाइखौ मोनालासिनो थाया, मोनो आरो मोनहैयो। दा बेयाव बे बिथिङाव बिदिन्थि हिसाबै जोङो सासे गथ'आ जुदि फरायनाय बेलायावहाय गावखौ जुदि सासे उकिल होननानै गावखौ जुदि जाफुंहोनो गोसो जादोंबा, उकिल जानो गोसो जानाय दं सासे गथ'आ, जोङो उकिल जानो थाखाय मा मा मावमारनांगौ बेखौ गिबियावनो बियो बुजिना लाग्रोनांगोन, बिजिरनाय लाबोग्रोनांगोन। गोसोआव सोना लानायजों उकिलनि लामाखौ लाहैनांगोन। बेयो मा मा फरायोबा जों उकिल जाहैनो हायो, बे गोथों लामाखौ होसोलांनांगोन। आरो बियो थारैनो गावनि गोसोखौ बेयाव बाउसोमथारनांगोन। थारैनो बियो उनावहाय गावनि बे उकिलखौ जाफुंहोनो हाथारगोन। दा नैबे आं एसे आगोलाव बुंदों मोनसे सल'नि गेजेरजों, जेनेबा बे बुस्थुआ जाहैबाय गारजेना बेनि भाग्य, जायखौ जोङो कर्मखौनो सोरबाया भाग्यबो बुङो नामा। भाग्यआ मा दंमारो इन फिउचार, बेहा इयुनाव मा जानो हामारगोन बे गथ'खौ नायखांदोंमोन। नायखांनायनि गेजेरजों नायखांग्राया बेखौ बुंबाय उकिल जागोन बियो होननानै बुंबाय आरो। दा उकिल जागोन होननानै बुंनायाथ' बे गथ'नि मोनसे साननायबो नङा, बेयो मिथियाबो, आरो बेहा बेबायदि
थांखिबो बेबायदि लानो बेहा खेमथा गैया बे समाव औ खिन्थु बिमा बिफाया बेखौ माने सासे उकिल जागोन होननानै बिनि मोनसे भाग्यखौ दानानै नायनानै दोनबाय आरो दा बेथ' नायनाय बायदि जायासै दा बेवहाय मोनसे साननो गोनां जानानै फैबाय आरो थारैनो भाग्यसो ना गावनि मावनायजोंसो बे बुस्थुआ जायो नैबे बाथ्राखौनो बे माबानि गेजेरजों एसे गेबें खालामनो नाजानाय जादों आरो ओरैनो भगबत गीतायाव बुंदों जिथु भाग्य जों बुङो बे भाग्यआ कर्मनिनो मोनसे बाहागोसो होनना बुंदों नों कर्म मावाबा भाग्यखौ जोङो फोथायजोबनो हाया नों जेनेबा सासे नायखांग्रा उकिलनि जागोननि बाथ्राखौ बुंहरबाय जेनेबा बिदिन्थियाव नों उकिल जानोबा नों कर्म मावथारनांगोन उकिल जाहैनायनि लामाखौ नों मावथारनांगोन नोङो आंहा भाग्यआवनो उकिल जाखानो गोनां दं नायखांगिरिना बुंखाबाय होननानै जुदि नों उकिलनि लाइन गांसेबो बिजाब फरायाबा बिमा बिफाया बिनि परिबेस दाना होनो हायाबा उकिलनि लामाखौ होमबाना बे उकिल जाहैनो हाया जेसेबां बहाबा लिरना दोनबाबो सोरबा गणनाया बुंबाबो बे उकिल जानो हाया मालाबा बियो कर्मखौ मावथारनांगोन बे उकिल जानायनि लामाखौ लाथारनांगोन बिजिरनानै माने बै लामासिम थांथारनांगोन जेरैबायदिबा उकिल जाहैनो हायो प्रसेसखौ लाथारनांगोन बेखौ जोङो भाग्य गैयैबा मालाबा बे उकिल जानो हानाय नङा ओंखायनो होमबा उकिल जाहैनो थाखाय बे कर्मआसो बेखौ उकिलाव दोनहैगोन उकिलसिम लानानै थांगोन औ बेनि थाखाय बे उकिलनि थाखाय गावखौ बावसोमनांगोन खस्थ' खालामनांगोन गोरों सिनियर जिथु उकिल थायो बिथांमोननिफ्राय माने बोसोनफोरखौ लानानै माने जायगायाव सहैथों नाजाथारनांगोन आरो होमबासो बे सासे राफोद उकिल जाहैनो हागोन बेखौ भाग्यआ सिमलांनो हानाय नङा दा बे भाग्यनि बेलायावनो बुंनाय दङ भगबत गीतायावनो इसोरा रावनिबो भाग्यखौ दानानै हरा होनना बुंदों बेयाव जोंनि सानफ्रोमबोनि जिउ दैदेनबाय थानाय आगानफ्रोमबोनि सिन्ताधारा सानफ्रोमबोनि सिन्ताधारा जोंनि आसार बेबहार जोंनि मावनाय दांनाय आरो बेक्तिगत जोंनि जिथु गोसोनि सिंनि जिथु इच्छा गोहो बैफोरसो गावनि भाग्यखौ दानायाव हेफाजाब होयो होनना बुंदों मोनफा मोनफा हाथियार आरो बैसोरो बेयाव जोंनि आसार बेबहारावबो जोंनि भाग्यखौ महर होयो बेनिफ्राय जोंनि सिन्ताधारायाबो भाग्यखौ महर होयो जेरैहाय नों डाक्टार जानो थाखाय नोंनि साननाय हनाया डाक्टारनि लाइनाव सानग्रोथारनांगोन बेनिफ्राय इन्जिनियार जानो थाखायबा नोङो साननाया इन्जिनियार लाइनथिं जेब्लाबो साननाय थाग्रोनांगोन बेनिफ्राय ब्रायै नोङो इन्जिनियार जानो थाखाय डाक्टार जानो थाखाय जिथु प्रसेस दानि गोदान सोलोंथाइ खान्थियाव दाना होदों बेखौ नों मावथारनांगोन कर्मखौ नों मावथारनांगोन होमबासो नोङो बै साननायखौ जाफुंहोनांगोन ओरैनो नोंनि भाग्यआव डाक्टार इन्जिनियारा जाना फैनाय नङा बेनिफ्राय माखासे बाथ्राखौ बुंदों माखासे ओरैबायदि जाथाय जायो जों मिथिस्लाबै भाग्यनि थाखाय जादों होननानै बुङो सोरबा एक्सिडेन्ट जानानै थैबाय सोरबाया बेमार जाना थैबाय सोरबाया अनेक रोखोम जानानै माबा मोनसे घटना जायोबा जों भाग्यआनो बिदिनो होनना जों बुङो नाथाय बेखौ जोङो भाग्यखौ ओरैबायदिबो बुंदों मोनसे नुनो मोनै गोहो होननानैबो बुंदों माखासे बिजाबफोराव जाय गोहोखौ माने सोरजिगिरि इसोरानो दाना हरखानायबो होननानै किसुमाना बुंदों आरो बे बिथिङाव जितु थैनाय थांनायनि बाथ्राखौ जों बुंनो हाया बेखौ लिरखाना दोननाय प्रिडिटारमाइन्ड जायखौ होनना बुङो बे मथेसो जायो होननानै गोबाङावनो लिरना गालांदों नाथाय बेखौ भगबत गीताया बुंदों बै सिगांनि जोनोम जिथु पुर्ब जन्म बिनि कर्म फलबो होननानै बुंनाय दङलाय बे जोनोमाव जिथु जेसेबां माने कर्म मावनाय बेखौ बे जोनोमाव मोनस्लाबैखौ उननि जोनोमाव मोनहैयो होननानै बुंना गालांनाय दं हयथ' बे उननि जोनोमाव मोनहैनो गोनां आद्रा थानायखौ हयथ' बैयो भुगिनो गोनां जाहैदों खोमा जायखौ जों बे जोनोमाव बुंनो हास्लाबाखै मिथियाखै बे बेलायाव भगबत गीताया बेखौनो रोखा खालामदों आरो सिगांनि जोनोमनि कर्मफल मोनजोबैखौ उननि जोनोमाव मोनो आद्रा थाबोनायफोरखौ जायखौ जों माने बुंनो हाया माने बे जोनोमाव जों भाग्य होनना बुंनो गोनां जायो फोरमायस' हाया मोनदांस'नो हाया बे बाथ्राखौ गीतायाव बुंदों जे नों जों जि कर्म मावो बिनि फिथाइखौ मोनखाथारो होनना बुंदों
नाथाय माब्ला मोनो फिथाइखौ बबे समाव मोनगोन बेखौबा रोखा बेखौ बुंनो हाया नाथाय मोनखाथारो होनो हयथ' बे जोनोमाव मोनजोबाबो उननि जोनोमाव मोनहैयो दा रोखा खालामो नैबे बेलायाव थैनाय थांनायनि बेलायाव माखासे ओरैबायदिबो जों नुनो मोनो हमनानै ला उदालगुरि भैरबकुन्द लामाया मोनसे बिराद मा होनो एक्सिडेन्ट जाग्रा जायगा लामा दा बेवहाय बोसोराव बहुद मानसि गैयाबाबो 50-60 जन जोनो बेबायदि 50-60सो एक्सिडेन्ट जानानै थैयो बाराबो जायो मालाबा बोसोराव दा ओरैबायदि मोनसे सम फैबाय जाय माने गोख्रों सासे DTO फैबाय दा बिथाङा जिबायदि एक्सिडेन्ट जाग्रा जायगाफ्राव माने स्पिड ब्रेकारफोर गोबां लगायना होबाय दा बेनि एक्सिडेन्ट जानाय सुबुंनि अनजिमायाबो खमायबोबाय अबेबा बोसोराव दा गैयाखौनो होननानै बुंजासै दा बेफोरो जेसेबांनि 50-60 थैलांदोंमोन बेखौ भाग्य होननांगौना ना गावनि सुबुङा गावनो बे बुस्थुखौ खालामनानै लानाय नङा होमबा जों बेखौ ओरैनो मोनदाङो जे कर्मनि दारैनो जादों गावनि बेबहारनि दारै आसार बेबहारनि दारै जिहेथु सासे बे DTOनि आखायावथ' बिसिनि जिउआ गैयाना गैया जेरै थांनाय बोसोराव 50-60 जिथु एक्सिडेन्ट जानानै थैलांबाय खिन्थु नैबे MBI फैनायनि उनाव बिथाङा गोख्रों खालामनानै स्पिड ब्रेकारखौ लगायनायनि उनाव 7 बेबायदिल' एक्सिडेन्ट जानायखौ मोननो हादों आरो दा बेबायदिब्ला जों नुनो मोनो डाइरेक्टलि जों बुजिना मोनो माने गावनि बेबहारनि थाखायनो बे भाग्यआ जायो आरो दा बेखौ रोखा खालामनो हायो आरो जों दा थैनायाथ' जेनेबा जों सानसे समावबो थैखानांगौ नाथाय माखासे थैनाया गावनि आसार बेबहारा गावनि बेबहार पार्टिफ्राबो लेंना लाबोयो बे खैफोदखौ दा एक्सिडेन्ट दाजाथों होननानै खैफोद दाजाथों होननानै स्पिड ब्रेकार होना दोनदों दा स्पिड ब्रेकारखौ मानियालासिनो अख्रायैनो जुदि बेयाव सलायसोमोबा गोसायै बे गावनो एक्सिडेन्टआ जाहैखाथारगोन बियो होमबा एक्सिडेन्ट जानानै जुदि थैयोबा आथिं आखाइ बायोबा जोंथ' बेखौ भाग्य होनना बुंनो हाला बे गावनि अख्रा आखुनि थाखायसो बे खैफोदा जाहैदों नालाय जाय आथिं बायनायनि भाग्य थैनांनायनि भाग्य बे गावनि अख्रा आखुनि थाखाय जाहैदों बियो बेखौ जोङो लिरना दोननाय होनना बुंबा जाहैनाय नङा आरो बेयाव बेखायनो बिजाबाव लिरना दोननाय बाथ्राफ्रा नंखाय नङा भाग्यखौ गावनि आखल आखुआबो दायो लाबोयो बेनिखायनो जोङो बै भाग्य खाफाल होननायखौ जोङो माने गोथौद्राय फोथायद्रायालासिनो जों कर्मनि सायावसो गोथौ जों फोथायनांगौ आरो जोङो मानसिफ्रा जों सुबुंफ्रा कर्मखौसो फोथायनानै बेखौ जोङो मावलांनाया मोजां आरो दा बेयाव जोंनि ब्रह्म धोरोमनि जिथु गांद' बिजाब परमहंस शिबनारायण स्वामी बिथाङा गावनि बिजाबावहाय कर्मनि खोथा खोब मोजाङै लिरना गालांदों बेयाव बिजिरनायनि खोथाखौ बुंदों कर्मखौ बिजिरनाय गैयै जिथु कर्म बियो माने मोजां फिथाइ लाबोआ बेखौ रोखा बुंलांखादों आरो बिजिरनानै गावनि गियान बिबेक बुद्धिखौ जुदि बाहायनो हायाखैबा सासे बेक्तिया बियो जुनारजों समान होननानै बुंलांखाथारदों गावनि गियान बिबेकखौ माने बेरखांहोनानै कर्मआव जुदि बेखौ बाहायहैनो हायाखैबा जों होमबा बिनि कर्मआ जेब्लायबो माने उल्था फिथाइ थायहैयो होननानै बारे बारे बुंलांबाय थादों ओंखायनो बारे बारे बुंदों हिन्दु ख्रिस्टान माने बयखौबो जेसेबां मानसि दं बिजिरनो जोंखौ थोनलांदों बिजिरनायनि उनावसो कर्मखौ मावनो थोनदों बे कर्म बिजिरनानै मावनाय कर्मनि दारैसो जोङो माने मोजां फिथाइखौ मोनगोन सान्तिखौ मोनगोन जोंनि न'खराबो गोजोन जागोन समाजा गोजोन जागोन बिदिनो हारि हादोर गासैबो गोजोनै थानो हागोन होननानै बारे बारे परमहंस आफाया बुंलांदों आरो जोंखौ आरो बेयाव नैबे अमृत सागरावहाय मोनसे मोजां बाथ्रा बुंलांदों कर्मनि बाथ्रा बेवहाय गियान भक्ति आरो कर्म बे मोनथाम मुवाखौ माने बिजिरना गालांदों बेयाव बिसोर मोनथामनि गेजेराव अबा मोनसे गैयाबा माने मोनसेबो मोजां आबुं महर मोना होनना बुंदों गियान गैयाबा जोंनि भक्ति आरो कर्म मावनाय बे
माने मोजां मोजां रोखोमनि फिथाइ थायहैया औ मोजां रोखोमनि जाला मोजां जाहैया औ बेखायनो गियानखौ नांगौ जोंनो नांगौ बे गियान गैयाबा जोंनि कर्म मावनायनि फिथाइया मालाबाबो मोजां फिथाइ मोजां जाहैखाया फिथाइ जाया। आरो गियान गैयालासेनो जोंनि भक्ति खालामलाबायनायावबो हयथ' बेयाव गोरोन्थि जागोन गोरोन्थि जागोन आरो बेनिफ्राय भक्तिनि बेलायावबो बे भक्तियाबो जोंनाव थोजासे गियान दङ आं परिश्रमबो खालामो खामानि मावो नाथाय भक्ति होननाया बेनाव जुदि गैया एसेबो भक्तियानो गैया बेनाव बावसोमनाय सिबिनाय होननाय श्रद्धा सिबिनाय खुलुमनाय होननाया बेनाव गियान थासेयावबो गैया एसेबो कर्मखौबो जथेस्थ' बे परिश्रम खालामो होमबा आद्रा जाहैनो बिनि जिउआबो बे भक्तिया गैदेराबा सिबिनाय खुलुमनाय मोजां रोखोमनि जाफुंसारहैला जाहैला आरो बेनिफ्राय थोजासे गियान थासेयावबो खुलुमनाय सिबिनाय थोजासे मावसेयावबो बियो जुदि अलसियाबा जुदि कर्म एसेबो जुदि मावाबा होमबाना बिनि जिउआ बिनि सांसारिक जिबना थारमाने फैमाल जाहैनो कर्म मावाबा ओंखायनो कर्म मावालासिनो थायोबा जोंनि गियाना खामानि होआ भक्तियाबो खामानि होआ बेबायदिनो माने कर्मनि दारैसो जोङो गासिबो माबाखौ जों मोगथां महर होनो हायो नालाय ओंखायनो मोनथामबो समान समान थांफानांगौ जायोनो जों सासे गावखौ मानसि हिसाबै जों जुदि सिनायथि होनो माने जुदि गोनां जायोबा बे गियान भक्ति आरो कर्म समान समान जों मोनथामखौबो समानै लांनांगोन आरो होमबासो जोङो आबुं माने सासे सुबुंनि सिनायथिखौ जों होनो हानाय जाहैयो आरो दा बेयाव मोनसे बाथ्रा आं बुंनो गोसो जादों जाय माने गावनि जिउखौ मोजां मोना माने जेब्लासिम गावनि जिउखौ जों मोजां मोना गावखौ मोजां मोननो सोलोङा अननो रोङा बिनि कर्म मावनायाबो आद्रा जाबाय थायो जाफुंसार जाया मानो होनबा गावखौनो मोजां मोना बियो कर्म मावनानै मा लाब बे साननाया बेना फिलिंसा फैबाय थायो आरो ओंखायनो जेब्लाबो जों गावखौ मोजां मोननो सोलोंनांगौ गावखौ अननो सोलोंनांगौ गावखौ अननो गावखौ मोजां मोननो रोङोबा जों गासिबो कर्मखौनो जों मोजां मावफुंलांजोबनो हायो मोजां फिथाइ थायहोनो हायो आरो जिहेतु बै फिथाइया आंनि थाखाय जाखागोन नालाय दा आंनि न'खरनि थाखाय जागोन आंनि बिसि फिसा बाय बाहागि गामिनि आइ आफाफोरनि थाखाय जागोन बेबायदि आरो ओंखायनो कर्मखौ मोजां फिथाइ थायहोनोबो गावखौबो मोजां मोननो रोंनांगौनो होमबाना फिथाइया मोजां थायहैयो आरो बेबायदि दा जोङो कर्मनि बेलायाव गोबां जोङो बिजिरनो गोनां दं साननो लागा दङ जोङो सैथो खामानि बा सत कर्म जायखौ बुङो बे सत कर्मफोरखौ मावनो थाखाय जोङो गिदिर गोलाव गेदेमा सुबुंफोरनि जोङो एसे हेफाजाब लानांगौ जायो समाव जे सत कर्मआ माखौ होनो बेयाव परमहंस आफाया जोंनो बुंलांदों रोखा रोखा जे सुबुंनाव मोननै कर्मल'सो दं होनना बुंखादों मोनसेया बेबहारिक कर्म मोनसेया पारमार्थिक कर्म बे मोननै कर्मखौ जोङो समान भाबै जुदि मावफुंलांबाय थानो हायाबा मावफुंलाङाबा जोङो जिउआ जोंहा माने आद्रा जाहैबाय थानाय जाहैयो जों बेबहारिक हाबाफोर मावनाय समाव बेबहारिक कर्म मावफुंनो थाखाय जोङो गोबां माने जोंनो साननाय हनाय बिजिरनाय नांगौ जायो जोंनो जे गंसे न'खरखौ फोथांनो थाखाय आङो माने माबायदि कर्म मावनांगौ गंसे गामिखौ हमथाना लाखिनो थाखाय जोङो गामिनि साफ्रोमहाबो दायित्व दं बिबान दङ बे साफ्रोमबो सोद्रोमा गामिनि बिबानगिरिफ्रा मा दायित्व रुजुननांगौ बेफोरखौ जों सिन्था खालामनांगोन समाजखौ हमथानो थाखाय जोङो सिन्था खालामनांगोन गावजों गाव रैखाथि होलायनो थाखाय जों सिन्था खालामलायनांगोन गावजों गाव धोरोमखौ हमथाना लाखिलायनो थाखाय जों सिन्था खालामलायनांगौ जायो बेफोरो बेबहारिक दिगावहाय जोङो बेफोरखौ जों सिन्था खालामनांगौ जायो पारमार्थिक कर्म लाइनावहाय जोङो गावखौ सिनायनाय गावनि अन्तरात्मा बेखौ बुजिनो नाजानाय जेब्लासिम जों गावनि अन्तरात्माखौ जों सिनायनो हाया गावखौ गावनि सोमोन्दै जों बुजिनो हाया गावखौ हमदांनो हाया अब्लासिम जोङो बै जोंनि जिथु बेबहारिक कर्म बेफोरबो सुसारु भाबै जालांनो नागिरा दा ओंखायनो बे पारमार्थिक आरो बेबहारिक बे मोननै खामानिखौ जोङो बिजिरनायनि गेजेरजों समान जों मावफालांनांगौ जाथारो आरो बे गरसे फैसानिनो फारनै मोखां बायदि पारमार्थिक आरो बेबहारिक हाबाया दा
बेबहारिक हाबायावहाय माखासे आयदा रानना होलांदों जायखौ जों बै मोनद' बोसोनाव हाबना दंजोबो बियो जेरैहाय जोंनि गासैबो मुलुग संसारखौ साखोन सिखोनै लाखिनाय बेयाव आंनि गोसो आत्माखौ अन्तर आत्माखौ माने गोग्गो गोथार लाखिनायजों लोगोसे न'खरनि जिथु भौतिक जोंनो मेगनजों नुनो मोननाय न'खर गामि समाज जों गासैखौबो गोग्गो गोथार जों लाखिनाया जोंनि दायित्व ओंखायनो गासैबो रोखोमनि माने सिखोन साखोन लाखिनांगौ होननाय बाथ्राया बेयाव हाबफैदों बेयाव जोङो सोरबा अगियान सुबुंनो गियान होनाय बिनि गाज्रि सिन्था धाराफोरखौ होखारनो नाजानाय सोरनिबा अगियान आखुफोरखौ जों फोसाबनो नाजानाय लेखा रोङै अगियान लेखा रोङै सुबुंफोरनो लेखा फोरोंनायनि लेखा सोलोंथाइ होनायनि राहा बेबस्था खालामना होनाय बेफोर गासैबो बोसोनाव हाबजोबो रावनियावबो दुखु जारला खस्थ' दाजाथों नैबे बुस्थुआनो आरो नङा होमबा बे बोसोनाव हाबजोबगोन बेनिफ्राय आरो जों बोसोन दंबावो गासिबो रोखोमनि गांनाय उखैनाय अभाबफोरखौ जों गावजों गाव हानायसेबां माने फोलोमलायनो बानसलायनो नाजानाय बे बोसोनखौ जोंनो होदों बियो जोबोद गुवार बोसोन दा जोंनियावथ' अभाबनि गोबां थाखो दं सोरबा सोलोंथाइनि अभाब दं जानाय लोंनाय गाननाय जोमनायनि अभाब दं बिदिनो गावजों गाव खौसेथिनिबो अभाब दं जोंनि गेजेराव अनलायनायनि अभाब दं जोंनि गेजेराव गोबां अभाब दं आंखाल दं बेफोर आंखालफोरखौ जोङो माने गावजों गाव बुजिलायनायनि गेजेरजों जुदि फोलोमलायनो हाजोबलायोबा होमबाना जोंनि गेजेराव माने मोनसे धोरोम गायसनजानाया जों नुयो आरो दा बेयाव बेनिफ्राय जोंखौ बुंबावदों गोदै गोथाव मोदोमफ्रु मिलौहाब मुवाजों अरावहाय आहुथि होनानै बारमण्डलखौ सोदांनो जोंखौ थिनदों बियो जगतनि थाखाय बयनिबो थाखाय मोजां हाबा जायो गासिबो जिउ जिबिनि मोनब्रै थाखोनि जिउ जिबिनि मोजां जायो होननानै जोंखौ बोसोन होलांदों बे सुबुंनि मावथारनां हाबा होननानै जोंखौ बोसोन होलांदों बियो बेबहारिक आरो पारमार्थिक मोननैनिबो संमिश्रन होनना बुंनो हायो जों बेखौ बे जयग'नि हाबाखौ बेयाव बेबहारिकआबो हाबो पारमार्थिकआबो बेयावनो हाबहैबाय गासिबो जिबिनि मंगल जाहैबायथ' बेयाव बेनिफ्राय कर्म मावोब्लासो धर्म जायो होननाय बे कर्म आरो धर्मआ समान हाबना दंफायो बेयाव दा गासिबो मोजां खामानिखौनो मोजां कर्मखौनो धर्म होनना बुंदों नालाय आरो बेनो भाग्यबो होनजाबाय बे मोजां फिथाइ भाग्यआ मोजां जासिगोन आरो जों होमबा जुदि मोजां कर्मनि फिथाइयाथ' मोजां जायो नालाय भाग्यआ मोजां जासिगोन बिदि आरो मोजां बिदि आरो जग्य होयोब्लाथ' बेनि मोदोमफ्रु मिलौहाब जिथु बेनि गुनफोर जों बेखौथ' फिन मोनफिननानै जोंनि जिउ जिबिनि देहाफ्राथ' राफोद जाबायना राफोद जाबाय दा मोजां भाग्य जाबाय आरो जों मोजां भाग्य बेमार आजारनिफ्राय बारग'बाय बयनिबो मोजां जाहैबाय ओंखायनो मोजां कर्मनि दारै मोजां भाग्य जागोन मोजां भाग्य दा कर्मनि दारैनो भाग्यआ महर मोनो नालाय ओंखायनो परमहंस आफानि फंसे बाथ्रा खोब गोख्रों बेखौ जों बयबो बुजिनांगोन सुबुङा माने फिन जोनोम जा दाजा फिथाइया मोनदामोन खामानि मावनानै खिन्थु बर्तमानावहाय जेब्लायबो जों बिजिरनाय गेजेरजों सर्ट कर्मखौ जोंनो मावनो थोनबाय थादों जेब्लायबो नोंनि जोनोम जागोन जाया फिन जोनोम दं गैया बेखौ जों सिन्था खालामनोनो होआखै जोंखौ नाथाय जेब्लायबो जोङो थांना थासान्दियाव सर्ट कर्मखौ मावथारनांगौ होननानै जोंनो बारे बारे बुंदों परमहंस आफाया जों बेखौल'सो मावलांनांगौ होनदों नों सर्ट कर्म मावनाय लोगो लोगो नोंनि फिथाइया सर्ट असर्ट बेयो फिथाइ होग्राया गावनो होखासिगोन नोंनि कर्मनि सायाव सोनारगोन सर्ट कर्मखौल' जेब्लायबो नों मोजां मावनो रोंदोंबा मोजाङानो जाखासिगोन नों जुदि मोजांखौनो मावनो रोङाखैब्ला मोजाङा फैनाय नङा मोजां फिथाइ थायनाय नंला नों गावखौनो माने दुर्भाग्य होनानै नों लानो गोनां जाहैगोन आरो बे नोंनि कर्मनि सायाव सोनारो आरो दा ओंखायनो जों कर्मखौ जेब्लाबो सिन्था खालामनानै मावनो होखादों जोंखौ बिजिरनायखौ जेब्लाबो सिगां खालामदों जोंखौ दा बिजिरनायनि गेजेरजों जोङो फिथाइखौ जों मोजां फिथाइखौ मोननो हायो बेयाव जोंनि गोसोनि जिथु साननाय हनाय जिथु बिबेक बिजिरनायनि जिथु गोहो जायखौ जों बुद्धि होनना बुङो बे बुद्धिया जोंनियाव थाथारनांगौ होनना बुंदों ओंखायनो नोंगौखौ बजबना लानो हानायखौनो बुद्धि होनो जाय नोंखौ जों बेखौ बजबनो हाथारनांगोन आरो अब्लानो जोङो
कर्म मावनायनि लामाया जोंहा गुवार माने गोजों जाहैयो आरो दा गोबां माने सिन्था खालामनो गोनां दं साननो लागा दं बे कर्मखौ लानानै दा जों नुयो गोबाङानो न'खरफ्राव जेनेबा दुखु दाहा सैनांनाय जों गोबां नुयो गोबाङानो रंजा बाजा दं माखासे न'खर दा बै रंजा बाजाया मानि थाखाय फैदों माखासे न'खरफ्रा दुखु दाहाजों गेरेबनानै दं बिसोरो मानि थाखाय दुखु दाहा रुजुननांदों बेफोरखौ जों मोजां गुवारै बिजिरनानै नायोबा जों नुहुरो जे बिगियाननि साइन्सनि बा लजिकनि बाथ्रा मथेथ' गासिबो जाथायनि मोनसे जाहोन थायो माने जाहोन गैयालासिनो माबा मोनसे जाथाया माब्लाबाबो जानो हाया बे लजिकेलि बे फोरमान दुखुनिबो जाहोन थायो सुखुनिबो जाहोन थायो बियो दुखुआ हयथ' बै गावनि कर्मनि थाखायनोबो जानो हागौ सोरबाया गावनि मदखौनो नंगौ साननानै अहंखारै अख्रा गोसोयै माखासे खामानिखौ मावनाङैखौ मावलांबाय थायो जोबनायावहाय बियो दुखु खस्थ' सहायनाङो बे दुखु खस्थ'खौ गावखौनो खाफाल गाज्रि होननानै हमना लायो खायसेया अथ'स' बे गावनि मावनायनिनो फिथाइयावसो दुखु मोनहैनांदों रुजुनहैनांदों दा माखासे सुबुङा बा बुजिनायनि गेजेरजों बिजिरनायनि गेजेरजों कर्म मावलांनानै बिनि फिथाइखौ बियो मिनि खुसि मोनसे समाव आजावहैनो हायो बेखौ बियो आंहा खाफाला मोजां होननानै खायसेया रंजानो सानो आरो खाफाल मोजां होननानै एबा सोरबाया नुनानैबो बुंनो हागौ मालाय खाफाल मोजां खाफाल नांगौ रंजानो थाखायबो होननानै गोबाङानो बुंनो हागौ नाथाय बे दुखु आरो सुखुनि जाहोना बै व्यक्तिनि सायाव सोनारो आरो कर्म मावनायनि सायाव सोनारो आरो बेबायदि आरो आदसा बे समाव नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोना जोङो मिथिनो मोनबाय जोङो थार नंगुबै खामानि मावनायनि गेजेरजोंसो जोंनि भाग्यखौ दानो हायो भाग्यआ हारसिंनो जानानै फैया जोङो जुदि मोजां जुदि भाग्य जुदि जानो नांगौब्ला जोङो थार नंगुबै जोङो कर्मखौ मावथारनांगोन कर्मनि अनगा जोङो मालाबाबो मोजां भाग्य बा गाज्रि भाग्य जानो हाया जों गाज्रि कर्मनि गेजेरजों गाज्रि खामानिनि गेजेरजों जों गाज्रि भाग्यखौ जोङो मोनगोन आरो जोङो जुदि मोजां कर्म मावलाङोब्ला जोंनि भाग्यआ मोजां जाहैगोन दा परमहंस शिबनारायण स्वामी आफानि जिथु बोसोन बे बोसोननि गेजेरजों जोंहा रन्जन नार्जारि आफाया जोंनो फोरमायनानै गालांबाय जोङो जग्य कर्मखौ मावनायनि गेजेरजों जोङो माबोरै जिउ जिबिया बेमार आजार गैयाजासे मोजां रोखोमै थांनानै थानो हायो बेयो मोनसे भाग्य जोङो जग्य कर्मनि दारै गोग्गो देहा दानायनि मोनसे भाग्य जाहैयो दा बेखौ जोङो गेबेङै बुजिनो हाबाय दिनैनि बे आयदानि गेजेरजों दा बे समाव गावनि बेसेन गोसा समखौ होनानै दिनैनि बे सावरायनाय आयदाखौ जाफुंसार खालामनायनि थाखाय रन्जन नार्जारि आफानिसिम ब्रह्मगियानि जानानै रोजा रोजा साबायखर थाबाय आरो बे समाव रन्जन नार्जारि आफानिसिम खुलुमनायखौ जासिनानै दिनैनि बे आयदाखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय खुलुमबाय ज्योतिस्वरूप